हाग्रा बिफाननि गेदेर जाफुंसारनाय ट्रेक्टरजों गोबां बिबांनि दंफां लाबोनाय हमनो हादों। खमैबो 1 लाखनि फार्लि दंफां जब्द। नंगौ, हाग्रा बिफाननि गोख्रों संदाननाया बे समाव बिटिसिनि गोबां खना खनला जायगायाव सोलिबाय थादों। गोबां दंफां फालांगिरिफोरखौबो हमनायखौबो नुनो मोन्दों। बे समाव दंफां फालांगि खालामनायनि अनजिमायाबो नाथाय खम जाना थाङाखै। थिग बेबायदिनो चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि मोनसे गिदिर जाफुंसारनाय खुंग्रिं ओनसोलाव ट्रेक्टरजों लाबोबाय थानाय 1 लाखसोनि फार्लि दंफां जब्द खालामनो हादों रुनिकाटा फरेस्ट बिफाना। गोख्रों संदाननायाव बे मोनसे गिदिर जाफुंसारनाया फैदों होनना फरेस्ट बिफाना फोरमायदों। नांगौ बायदि स्टाफ गैया, एसेल' बिबांनि स्टाफ दं। नाथाय बे खुंग्रिं ओनसोलाव लामाफोरा गोबां जानायखाय दंफां सिखावनि दंफां लांखुमानायखौ हमनायाव उसुबिदा जादों होनना फोरमायो फरेस्ट बिफाना। जों अफिसावनो दंमोन। थिग बे समाव थारमाने जोंनाव खबर फैयो जे हाग्रानिफ्राय फार्लि दंफां जाबनानै गंसे ट्रेक्टरा फैगासिनो दं होननानै जोङो खुंग्रिं फारसेनिफ्राय खबर मोननायलाय जों लगे लगे रेन्जनिफ्राय आंनि स्टाफ गासिबो दङ, जयै आरो बेटेलियनबो दङ। लोगोसे जोङो ओरैहाय खुंग्रिंजों फैबायब्ला होमबा बियो निस्सय पुर्निमा बाजारजों ओंखारगोन साननानै जोङो फारसे लामाजों होसोनानै बेंस'हैनाय जायो आरो। बेंस'नाय लोगो लोगो जोंखौ नुनानै ट्रेक्टरा मोनसे लामाजों सोब्र'नानै गारनानै खारो आरो। दा बे ट्रेक्टरखौ जों हमनानै लाबोनाय जाहैबाय। बियो फार्लि दंफां, हाग्रानिनो दंफां आरो ट्रेक्टर गासै बेयाव फार्लिया 1 लाखसोनि जख'नि भेलुनि दंफां जागोन आरो ट्रेक्टराथ' गोदानथार महिन्द्र। दा बेखिनिखौ जोङो हमनानै लाबोनाय जाबाय, खिन्थु जों मानसिखौ हमनो हानाय जायासै, बियो गिनानै खारनाय जाबाय। जोङो बाखि बेबायदिनो दंफांफोर बख'नाय मानाय सोदोब खोनायो, थ' बिथांमोनखौ हमनायनि माबायदि राहा लागोन उननि समाव? दाथ' जोङो स्ट्रिक्ट बाय स्ट्रिक्ट सानफ्रामबो खालामगासिनो दङ। नंगौ, जोंबो खोनाबाय थायो। थारमाने मोनसे प्रब्लेम जादों जोंहा बे एरियायाव लामाया जेरैबो दं हिसाबै जों मोनसे फारसे होसोलांबा मोनसे फारसे लामाजों थाङो आरो जों एसेल' बिबांनि मानसिफ्रा जेरैबो बेंनानै हमथाजोबनो हानाय जाया मालाबा समाव। बिनि गेजेरावबो जों हमगासिनो दं आरो हागौमानि जोंनि खामानिया बेनोखा जिहेतु जों बेखौ कन्ट्रल खालामथारगोन जेरैबाबो। थांनाय बावैसो दाननि सिगां जिथुनाखि इलेक्सन खालामदोंमोन बै उदालगुरि खालबारि एरियायाव, बे बियो दासिमबो हाग्राखौ सिफायगासिनो बिसोरो ना बन्द' खालामबाय बिसोर? जोङो नायबाय थायो, सम सम थांबाय थायो आरो बेयाव जों मोनसे पेट्रलिं लामा बानायनाय जादों दा। बे पेट्रलिं लामाखौ मानसिफ्रा गोरोन्थि बुजिनो हागौ जे बेखौ जोंनि सिमना साननो हागौ। नङा, बे जोंनि खुनु सिमना नङा, बेयो जोंनि मोनसे पेट्रलिं पार्ट हिसाबै जोंनि थांनाय फैनायनि सुबिदानि थाखाय जों मोनसे बानायना लादों। जेरैबा जोङो माने सुबिदायै डिउटिखौ खालामनो हायो, बेखिनियानो। आरो बैसोर मानसिफ्रा दासिमबो बिसोरनि फिन थामोनथानि थाखाय मोजाङै सेटेलमेन्ट जायाखै हिसाबै बिसोर बेनि खाथि खालानो दङ होननानै जों मिथिनो मोन्दों आरो नुदों। आरो बिसोरो खुनु गोदानै हाग्रा दानाखै। आरो जों दिनैहाय नोंथांमोननि गेजेरजों आं बेखौनो बुंखानो सानो जे बेयाव आरो गोदानै हा मोननांगौ रावबो गैला, रावहाबो हा मोननांगौ गैला। जों जे हाफोरखौ FRA फरेस्ट राइट एक्टनि आन्दाराव होनांगौ दंमोन बेफोरखौ थांनाय बारावनो थांनाय समफोराव जोङो होलांजोब्बाय। आरो जायफोर दा गोदानै हादान दाननानै हादान खुलिनानै थादों बिथांमोनहा मोननायनि आसाखौ जों नुहुराखै आरो खुनु डिपार्टमेन्टनिफ्राय बेबायदि होआ। आरो नैबे जाय एरियाखौ जों एभेक्सन खालामदों बियो नैबे मास मोनथाम 3 months उइदिन 3 months बियो वाइल्ड लाइफ जानो थांगासिनो दङ। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन।
थाफा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।